Kasihan. Iya kalau mungkin. Kok sudah terpakai? Nah, dispensary. Jadi di sana itu sekian. खुलुमबाय लोगोफोर आं गिबियावनो नोंथांमोन बयखौबो हामबाय होग्रोयो आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोनाव खावलायग्रोयो लोगोफोर अननानै आंनि थाखायहाय आंनि देहानि थाखायहाय जे एसे थाबैनो गोख्रों जायो राखांफिनो जे आंनि खामानि मावनांगौ जे आं कारेन्टनि खामानि मावोना आं खामानिखौ मा मावो होनना बुङोब्ला आं कारेन्टनि खामानिसो मावखायो हाउस वायरिं खालामो आरोना नोंसोर अननानै इसोरनाव आर'ज खालामना होदो जाहाथे नोंसिनि एसे इसोरनाव आर'ज गाबनायजों आंनिबो देहाया एसे थाबैनो एसे रिकभार जायो बेखौनो आं मिजिंथियो लोगोफोर नोंथांमोन बयनिसिमबो आरो गुड फ्राइडेनि गाहाम हामलायनाय आरो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोयो लोगोफोर आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि सिगांनो थाम्बनेलखौ नायनानै हमनो हाखाबाय जानो हागौ लोगोफोर आरो आंनि बे माबाखौबो नुखाबाय आरो बुजिखाबाय लोगोफोर रावबो बारा गोराबो बुंनो हाया माने बिखा सायो माने मोनसे गिर्जायाव आरोना बे गिर्जाया जोंनिनो गिर्जा माने दा गुड फ्राइडे सम सफैनायखाय माने बे गिर्जाखौ सासे दौरिया मावनो थोनायलाय आरो मावदोंमोन आरोना आङो ओमफ्राय बियो खामानियावहाय मावनाया सिगांनिफ्रायनो मावनाय जेबो जायाखिसै ओमफ्राय जेब्ला खामानिया जोब्बाय आरोना जोबनानैसो मा जाबाय उनावहाय गोग्लैबाय आरो माने सासे हमथाग्रा दंमोन सानै दंमोन हमथाग्राया ओमफ्राय सासेया गुबुन साइडजों गाखोनानैहाय माबा मा होनो वायरखौ हानहैनो नागिरदोंमोन आरोना माने सिलिं दंमोन नालाय बे सिलिंजोंहाय आं वायरखौ सोहरनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय बेयाव थांबाय ओमफ्राय सासेया हमथाग्रा दंमोन आरोना ओमफ्राय बे माबा मोनसे बुस्थु खनदोंमोन आरोना बियो ओमफ्राय बे खनबायबो गोग्लैबायबो आरोना आं गोजौआ खमैबो माबा जानाय आरो मा होनो नङा ओरैनो माबाखा मा होनो गोजौआ 32 फुटसो गोजौ जाखागोन आरो नङा ओमफ्राय बिदिनो आं जे जायगानिफ्राय गोग्लैदों 20 फुटसोनि बारा जागोन आरोना 20 फुटखौनो होनदो 20 फुटसो गोजौ आरोना 20 फुट गोजौनिफ्रायनो आं गोग्लैथारदों आरोना ओमफ्राय बाहायगौ दं नङालाय थैनायनि लामायाव थांबायमोन माने हारा हुराफोर बायाखै मायाखै लाबोआ हारा बायदिसिना बायाखैलाबो माने बिखाया एकदमबारे सायो हां गोरा लानोबो हाया माने गुजुनोबो हाया खुदै गारनो खिथानो हाया बिदि आरोना अबस्थायावहाय माबोरै गोग्लैदों होनब्ला माने औवायाबो गोथांमोन ओमफ्राय बिराद गिलिरखामोन औवायाबो अयथासार गिलिरखा साथाम साब्रै मानसि नङालानो थिखोनो हाखाया ओमफ्राय जै बोख्लायबाय थिखोनो हालायोबो आरोखि ओमफ्राय खुनुरुखुम थिखोनो हाबाय ओमफ्राय खुनुरुखुम बोथ्रोदनाय बिदिल' आरोना बाहायगौ दङ इसोरा अनदों माने जेबो जायाखै बिदिनो गोग्लैनानै थाबाय माने गोग्लैनानै हान्थु आथिं बायाखिसै आथिं आखाइफोर बायाखिसै माने हान्थु फारनैबो फुरायग्रोनाय जादों आरोना माने बे जाय हमथाग्रा फंबाय जायो फंबाया हमथादोंमोन आरोना माने टाइल्स गोजा नालाय गोजौआवबो वालावबो टाइल्स गोजा ओमफ्राय गाहायावबो टाइल्स गोजा ओरैबायदि लिमोनखायो मार्बलनि टाइल्स गोजा ओमफ्राय गोग्लैनायावहाय आं मोनसे जायगायावहाय हमथानो नागिरदोंमोन बेनि गोजौआवहाय मा होनो बिबार लाइट सावग्रा बिबारनि माबा मोनसे दंमोन आरो जिना बहुद फुराना आरोना बेयाव आलायग्रा दंमोन मोनसे लहा आरोना जेब्ला गोग्लैयोना रलै दासोमाव बिदिल' होनदोंमोन आरोना इयो रलै दासोमाव थ'नानैहाय इयो माने नागारनानै माबा मोनसे बुस्थु खनदोंमोन आरोना इयो खननाय लोगो ज्राव आरो ओमफ्राय गोग्लैनाय लोगो आंबो बै मोनसे लहानि बिबार आलायनाय माबायावहाय जिन्ज्रियाव माबायावहाय मा होनो लहा हमदोंमोन आरोना लहाखौथ' हमहरनो मोनाखिसै नालाय एफा गिलिर अजन मानसि गोग्लैनायनि नालाय जिन्ज्रियावसो हमनो मोनबाय हाव गोग्लैफैबाय आरोना हाव गोग्लैबाय ओमफ्राय बिनोसै आरो नैबे मा होनो नुगोनसो बबो जिदोंमोन ओमफ्राय बबो दोलादोंमोन ओरैबो दोलादों ओमफ्राय बेयावथ' जिखादों नै बिनिफ्राय ओरै जिखादों ओरै बिनिफ्रायथ' नङा नै बेनिफ्राय जिदों आरोना नैबेहाय बिनिफ्राय ओरै जिनानैहाय ओरै थांदों आरोना ओरैहाय जिखादों आंलाय थालां गैबावामोन माने बेहुसां गैखामोन आङो गोग्लैबाय सिरि थाखादों आरोना
1 मिनिट 2 मिनिटसो थादों आरोना ओमफ्रायसो एसे हुस फैदों आं हां लानो हादों आरोना आङो जेब्ला गोजौनिफ्राय गोग्लैयो माने मा जाखो आं गावखौनो पात्ता गैया आरोना माने ग्रुम होनबाय आं सिरि थाबाय आरो माने एकदम 2 मिनिटसो आं मथा मथि 1 मिनिटसोखौ आं हाङा मोनखाखै ओमफ्राय बेनि उनावहाय 2 मिनिटसोआवसो एसे आराम माबाफैबाय आरो माने एकदम माने बिदि गोग्लैला मा जायो होननानै आंबो मिथिखाबाय एकदम हां लानो सेस्था खालामबाय आरो माने आइडियेलि नै बेफोरबायदि माने बोलो होखथाबायबो आरोना माने हाङा मोनाखिसै नालाय बोलो होखथाबायबो जे हाङा एसे फैयो होननानैहाय ना एकदम माने एकदम ओरै लांगाब गोलैखादों माने खांग्राङानो गोग्लैयोला थैगौमोन आरोना डाक्टारफ्राबो सोंदोंमोन माने खांग्राङा गोग्लैदों नामा ना माबोरै गोग्लैना खुग्लुबमाना खोन्थाबाय आङो खांग्राङाथ' गोग्लैयाखिसै खुग्लुबनानै हान्थु खरायग्रोदोंमोन सिगाङावहाय हान्थुआसो सिगांहाय माने गोग्लैनायनिफ्राय हान्थुआसो सिगां गोग्लैग्रोखादों आरोना हान्थुआसो हान्थु खरायनाय बायदि जादों आरो ओमफ्रायसो हान्थु खरायनाय बायदि जानानै गोग्लैबाय दा बिनि उनावहाय बिखाया नांबाय आरोना नैबे बिखाया नारबायना बिखाया ग्रोब नांबाय आरोना बे बिखाया बिराद दुखु मोनदों ओमफ्राय अब्लाबो हारा हुरा बायाखिसै मैया एक्सरे खालामबाय डक्टरफ्राबो बुंदों बाहायगौ दङ ना माने एफा गोजौनिफ्राय गोग्लैलाबो बिदि जेबो जायाखिसै एसे दुखु मोननाल' थाबाय ना माने जेबो जायाखै होनदों डक्टरफ्राबो एसे माने एफा गोजौनिफ्राय गोग्लैनानैलाय मा होनो बिखाफ्रावहाय मोदोमफ्रा बुदों जानो हागौ एसे ओंखायनो बिराद सादों आरोना माने खुदैबो गारनो हाया माने गुजुनोबो हाया गुजुनो बिराद ओंखारो आङो मोनाफ्रावथ' मालाबा उन्दुनाय समाव गुजुयो नालाय गुजुनोनो हाया लाखथाब मानसि थायो आङो नै बिदि होननायखौसो आं सायो आरोखि ना बिराद सायो नै बिराद सायो आरोना नोबो हाया आरो बिराद अयथासार साखायो आरोना नै बेनिफ्राय ना बिनिफ्राय ओरै सायो ना बेनिफ्राय नै बे ओरै सायो आरोना ओरैहाय बे नै बेजों बांसिन सादों नैबो एसे खम आरो नै बेजों बांसिन आरो माने बेजों बांसिन नांनाय जादों आरोना बाहायगौ दं होनदों डक्टरफ्रा जुदि खांग्राङा गोग्लैयोमोनब्ला थैनोबो हागौमोन हयथ' माबा मोनसे जानो हागौमोन जेनेबा खर'फ्रा गावोमोनब्ला जेनेबा गोथाङै थांब्लाबो माने माबाफोर जानो हागौमोन प्रब्लेमफोर जानो हागौमोन माने ब्रेनफोराव इफेक्ट जानो हागौमोन माने अनेक मानसियाखौनो नुयोना जोङो खोनायो माने खांग्राङा गोग्लैयोला माइला खर'फोर गावोब्ला माइला खर' प्रब्लेम जायोला माने सोरबा माने ब्रेन क्रेक बायदिसिना जायो मानसिया थांलाबोना बायदिसिना हाबि जायोना बेफोरबायदि आरोना दा नैबे हान्थुआव दंना हान्थुआनो एकदम अबस्था गैया हान्थुआ माने जै आंबो खुनु दाबो जिरायदोंसो भिडिअ खालामनो थाखाय जै जिरायबाथाय हारसिं सिखांनो हानो ना मानसिसो बोखांनांगौ ओमफ्राय दा नैबे खाथियावहाय माबा पस्ट दंखायो दा बोलो होनानै लाबो सिखांनोसै जै जिरायबाय सिखांनो हाया आरोना हान्थु ओरैबायदि साखायो दा नायनो हागोन नोंसोर आं दिन्थिनो नोंसोरनोहाय नै हान्थुआ बेनो नै एकदमबारे गोसोम जाबाय आरोना हान्थुआबो नै एकदम बुखादों गोगोमनानै बेनिफ्राय ओरै बुजोबखादों नै ओरैहाय अयथासार साखायो ओमफ्राय नै ओरै फारसेजोंबो नै बेबो गोसोम जाबाय नै बिराद बुखादों बेबो फारनैबो आरोना अयथासार साखायो फारनैबो उन्दुनायावबो बिराद खस्थ'यैसो उन्दुनांदों बिसिना बाखोनायावबो बिराद खस्थ' मोनोना बिराद सायो हान्थु फारनैबो बिखायाबो बिराद सायो उन्दुनायाव ओरैबायदि साखायो बिखाया माने बोलो होनाय जायो नालाय बाखोनाय मानायफ्रा अयथासार साखायो मैया थांबाय डक्टरनाव एक्सरे खालामहैबाय जेबो गिनांगौ गैया होनदों डक्टरालाय होनब्लाबो माने बांद्राय बोलोनि खामानि मावनाय हानाय नंले बायदि मोनबाय आरो आं गावखौहाय माने हान्थुआबो दुखु मोनबाय ओमफ्राय बिखायाबो दुखु मोनबाय ओमफ्राय 13 थारिखआवहाय लिंहरफिनबावदों 13 थारिखआव माने रिजाल्टखौथ' मोनबोआखिसै माने सासे डक्टर आलादा दंबावनो गावगा नायनानैल' खोन्थाहरबाय उनाव सासे फैबावगोन माबा मोनसे मोजां बुजायहरबावगोन उनाव फैबावनांगोन नोंसोर होननानैहाय फायखानाफ्रावबो ओरैबायदि खस्थ' मोनखायो माने जिरायनो खुनुरुखुमसो आं जिरायो माने एबा जोंनि टयलेटआनो माने जिरायनानै खिग्रासो आरोना जुदि जस्लंनायनि मोनला अयथासार खस्थ' मोनगौमोन आरोना जानाय नङामोन आरोना मानसि सासे नांगौ जागौमोन आरोना ओमफ्राय दा आं सिखांनोसै लोगोफोर
जिरायब्र'नानै माथो जारलासो जाबायलै दे हामबायसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना बयबो इसोरनाव आंनि थाखाय आर'ज गाबगोन दे दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर